दै बारनाङोमोन बोरमा मोसौ खानो जों जेखौ लुबैदों बेखौ मोननानै बिराद मोजां मोनदों आरो दा चिरां जिल्लानि सिङाव थानाय गामियारि ओनसोलाव दासान्दि गोबां लामा खालभार आरो जिरायग्रा न'खौ बेखेवनानै होगासिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दिनै चिरां जिल्लानि सान्थिपुर बिसदिसनि सिङाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया सानसेयावनो मोन 14 लामा दालां बेखेवना होयो। बेनि अनगायैबो सान्थिपुर बिसदिसनि सिङाव गामि बेंग्रा भवनजों लोगोसे टयलेट गोग्गो दै लोंनायनि खाबुखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मख'नो गोनांदि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि थाद'नाय गैयै खामानि मावनानै दिन्थिनाय आरो खोथा बायदियै मावफुंना होनायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोरै बाख्नायो आरो साबायखर बावदों। गिबियावनो निउस पर्टेल नोंथांमोननिसिम दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जों बेयाव बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिमबो निज्लागुरि गामिनि जानानै साबायखर बावहरनाय थाबाय। दिनै जोंहा बेयाव निज्लागुरि गामियावहाय मोनसे हेडमेन भवन बेखेवदों। मान होनो गोनां जोंहा बिटिसिनि एम फरेस्ट डिपार्टमेन्टनि सार रनजित बिथांनि अननायाव जों बे न'खौ लुफुंनो हाबाय आरो मोननो हाबाय। खोब जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा गोजोनथावनि बाथ्रा। जों बेयाव जोंनि माखासे फिसा फिसौ मिटिंफोरखौ जों खालामनो हागोन, जों सावरायनांगौफोरखौ जों सावरायलायनो हागोन आरो बेखौ मावफुंनायाव जोंहा हेडमेन बिथांमोननिबो आखाइ दङ। बड'लेण्ड टेरिटरियेल जे रिजन बिनि जोंहा हेडमेन एस'सिएसन बिथांमोनखौ आङो गामिनि जानानै निज्लागुरिनि जानानै आं बिथांमोनखौ साबायखर बावो। बिथांमोननि नाजानायाव बे मोनसे मोजां न' जों मोननो हादों आरो आं बेखौनो खावलायगोन फैबाय थानाय समावहाय जोङो बेनि गेजेरजोंनो जोंनि मावनो लानाय हाबाफारिखौ जोङो मोजाङैनो मावफुंलांनो हागोन आं बेखौ मिजिं थिदों आरो। फरेस्ट अल बड'लेण्ड फरेस्ट भिलेज हेडमेन एस'सिएशननि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि आरो चिरां जिल्लानिबो चिरां डिभिजननिबो गाहाय नेहाथारि। दा दिनैनि बे दिनावहाय जोङो जोबोद रंजानाय मोनदों। जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां, मानोना जोंहा अल बड'लेण्ड फरेस्ट भिलेज हेडमेन एस'सिएशननि अफिस न' जोंहा गैयामोन। जोङो दानि सरखार सलायनाय इउपिपिएल सरखारनि दैदेननायावहाय जोंनि इएम सार फरेस्ट रेभिनिउनि इएम रनजित सारनि अननायावहाय बे मोजां न'खौ जों मोननो हाबाय। जों बेहाय अफिस खालामगोन, दरखार जायोब्ला जों मिटिं बेवहाय खालामगोन। दा बेखिनि सुबिदाखौ जोंनो होनायनि थाखायहाय आङो जोंनि इएम सारखौहाय हेडमेन एस'नि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। थांनाय 17 बोसोरावहाय जोङो बेबायदि न' मोननो हायाखैमोन, खिन्थु दिनैहाय जों बे न'खौ मोननायावहाय जोबोद गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। बेनो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो आं बेखिनिखौ बुंनानै जोंनि निउस पर्टेल नोंथांमोनखौ साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय। रनजित बसुमतारी सारा कालभार बक्स लुनानै होबाय, नोंथांमोना बेवहाय माबायदि गोजोननाय मोनदों? जों बिराद मोजां गोजोननाय मोनदों। जोंनि थाखाय दैज्लाङाव बिराद खस्थ' जायो, जों दै बारनाङोमोन बोरमा मोसौ खानो जों जेखौ लुबैदों बेखौ मोननानै बिराद मोजां मोनदों आरो दा। मा गामि होनो बेखौ? निज्लागुरि होनो। निज्लागुरि होनो। इएम रनजित बसुमतारी जे नोंथांमोना जिखिनि खामानि हरबाय गोलाव समनिफ्राय, सिगांनि समाव बिबायदि बिपिएल सरकारा मावफुङाखैमोन नामा नोंथांमोननि जेंनाखौ? गैया, जोंनि जायगायावथ' मालाय जाय मोननाया मोनदों, जों खावसेयानो जेबो मोनथिया, मोनाखैबो। बेखौबो खिथाबाय थादोंमोन, मावाखैनो आरो। जों दा बे सारनिफ्राय मोनबाय आरो दा मावनायखौ। दा मा बुंगोन बिटिआर सरकारखौ, प्रमद बर'खौ, रनजित बसुमतारीखौ? जों जोंनि लुबैनायखौ मोनबाय नालाय मोजांखौनो होनबाय आरो जोङो। मोजां मोनबाय, गोजोननायबो मोनबाय। इएम सारा फैनानै मा बुंफैखो दा? सारा फैनानै जायगाखौ नुबाय, थांलाय फैलाय जायगाया खस्थ'मोन नालाय, जि लायग्राफ्राबो गावसिनि लुबैनाय बायदिखौ मोनबाय नालाय, जों बेखौ गासिबखौबो गोजोननाय मोनबाय आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन।
लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव जिसे थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।